आंनि फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ इउटुबाव नायनि आंखौ नायग्रा मानसि दंना गैया दसे सम नेनि बारा गोबाव नेया Still no use. दे हायोबा अननानै सोरबा सोरबा एसे कमेन्ट खालाम मारै मारै खबरफोरा आं फार्स्ट टाइम माने दिनै लाइभ फैदों आरो फैनायनि जेबो गुबै रिजन गैया अब्लाबो फैबाय नोंथांमोनजों सावरायनो होननानै फार्स्ट टाइम आसा थि नोंथांमोना मोजां मोनगोन बे मिजिंजोंनो फैनाय जाबाय आरो दै दे हायोबा कमेन्ट खालामलाबाय सोरबा सोरबा भिउस गैया बारा दासो सासेल' नायदो मैयानि ओके जय श्री राम जय श्री राम मादि मादि नोंथांमोननि खबरफोरा एसे खिन्था हरदो कमेन्टआव प्लिज फार्स्ट टाइम आंनि लाइफ र जेब्लासिमहालागै अडियन्स जाया अब्लासिमहालागै बारा इन्टारेस्ट नाङा ना दसे सम थानि फार्स्ट टाइम नालाय दा गैथ'वा हनै 2 मिनिटनि बारा खारखाबाय 10 मिनिट जासिगोन रेडि अब्लाबो माने गैथ'वा भिउजआ अके न' प्रब्लेम दसे सम नायबावनि बारा आइडिया गैलायलांलाय आं मा बुंनांगौ मा मानांगौ जिखुनु फार्स्ट टाइम फैदों नालाय जिखुनु फैना नायदो मा जायो मा जाया मोजां मोनग्राबो थागोन गाज्रि मोनग्राबो थागोन इट्स अके नो प्रब्लेम आच्छा बेफोरबायदिबो अपसन दंलायो आंथ' पात्ता गैया नर्मेल दोननि आसरित सानबाय बिना राव गैया मा गैया कमेन्ट खालाम कमेन्ट प्लिज हाय थैंक यू very much दैमालु दैमारि फर्स्ट टाइम कमेन्ट खालामदों थैंक यू very much brother प्लिज थैंक यू very much खबरफोरा मोजां थैंक यू very much गोसोनिफ्राय फार्स्ट टाइम लाइभ फैदों आइडिया गैथारा एसेबो नलेज गैथारा आंहा मादि मादि मा बुखिनांगौ मा रायलायनांगौ जिखुनु फैना नायदो फार्स्ट टाइम
माबि दसे थाबावनि मानसिफोराबोथ' नन स्टप एकदम कमेन्ट्स फैयो माबा फैयो भिउसआ गैया भिउस बिराद दुरबल आंनिया मानो होनबाथाय आरो माबायाबो बारा गैखाया नालाय मा बुङो साबसक्राइबाराबो बारा गैखाया जे एसे एनै दं बेबो भिडिअखौबो कन्टिनिउसलि होबाय थानो हाया प्रब्लेम दं चेनेल ग्र' खालामनाया बिराद प्रब्लेम हार्डवर्क खालामनांगौ बिरादनो ओरैनो ग्र' खालामनो हाया ओरैनो मानसिफोरनि अननाय मोना आं जेखिनि बुजिनानै मोनबाय बिराद हार्डवर्क खालामनांगोन आरो अब्लासो जौगागोन मिन्स पाब्लिकनि अनसायनाय मोनगोन आरो नङाबाथाय जाया आदा खिदा खामानि मावनाय जों गोदान अडियन्स Yes! Hello, Natu. How are you? Nay, एसे फैना जों दिनै. I'm here. Okay, that's fine. गोगोम थांबाय बैसागोआ. प्लास भटआबो गोगोम थांबाय. आंनि बुजिनायाव आरो. आंनियाबो मोजां बर्तमान बहा न'आव ना बबेयावबा बरिया आंबो रुम सिङावनो दं गैया भिउसानो गैथारा होमबाबो एसे फार्स्ट टाइम फैना नायदां मारै जायो मा मायो सासे दं ब्रादार दैमालु ब्रादार ओमफ्राय नों बेल' जाबाय भात खायो हाब दानो बेसे टाइम जाखो फालाय 7:30 এই এইটো সময়ত শুই নেকি আৰু মানুহ এটা বেয়া কাণ্ড হ'ল নহয় নহয় এইটো সময়ত শুৱাটো that is very very bad by the way good night if you want to sleep जाय गोदान भिउआर्सआ एड जादों प्लिज कमेन्ट खालाम एसे रायज्लायनो नाजानि आइडिया गैथ'आ आंबो मादि एंगेज खालामनांगौ दा नोंथांमोनखौ मा डायलग होनानै माने नोंथांमोनजों थाबाय थागोन बेफोरबायदि आइडिया गैथ'आ आंहाबो आइडिया गैथ'आ मिन्स आइडिया गैया आंहा अब्लाबो जास्ट नुजाबाय आरो दसे सम जास्ट स्टार्ट खालामबाय आं Sleeping is good for health. That is very, very true. 100%. So that's why you are going to sleep now. 7:30 man. Please like. Do not forget to like.
Thank you. Thank you, MD Blogs. Thank you. Uh, mm. बैसागोफ्रा मादि बादि थांखो? बरिया थांबाय दा? सुपार फार्स्ट क्लासनो? बेथो अडियेन्सआनो गैया, नायग्रायानो गैया। आजा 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 आजा। ओइ सिखार द'। दसे सम नायबावनोसै, बेनि उनाव उन्दुनाय जासिगोन आरो दै नोंथांमोनहाबो। उन्दुनाय जासिगोन माने दानोथ' उन्दुनाय जानाय नङा, ओंखाम संबावाखैसो, ओंखाम संगोन। बेनिफ्राय उन्दुनाय जासिगोन आरो दसे उनाव जाखां लोंखांना। आं दा माने जेराव दं बे रुम भारासो नालाय, रुम भारा थायो आं इयाव भालुकपुङाव। जोंनिथिं अखा हादों। अखा हादों? आरे हाब बे टाइम दा बिदिबो अखा हालायबाय। इयाव गैया खिन्थु भालुकपुङाव। थोब एसे दहाय माबायाव 5थासो बाजियाव एसे थाइफ्रिदोंमोन आरो ओमफ्राय दा गैया। Oh my goodness, heavy raining? आसरित माथो होमबा। इजा गैया खिन्थु दहाय 5थासो बाजियाव एसे एसे फिसा फिसा हादोंमोन। हादों मिन्स एकदम खम आरो बहुत खम परिमाणाव हादोंमोन, थाइफ्रिदोंमोन, दा गैया। It's completely zero now. There is no raining. Let so heavy. Okay, दाथ' अखानिबो सिजन जागासिनोखा नालाय। It's a act of God. बारा गोबाव नेला 14 मिनिट, अलमोस्ट 15 मिनिट जासिगोन। गोबाव जाबाय लाइभ फैनायाव, अब्लाबो माने नायग्रा गैयाबाथाय एसे गोसोआ दुरबल मोनो, मिन्स मोजां मोना। होमबाबो फार्स्ट टाइम दिनैनिफ्राय जागायबाय आरो एसे लाइभ फैगोन गेजेर गेजेर साननानै, बेनिखायनो आं दिनै जागायबाय, स्टार्ट खालामबाय आरो जाहाथे गोसोआव एसे डेरिं जायो आंहाबो। But I'm doing my best to engage you. लेकिन मा खालामनो ना, एसेबां माबायानो गैयाबा, एन्टारटेन खालामनो हानायनि डायलग रोङा आं बारा। ओइ सिखारा।
On my channel, I have more than 3,000 subscribers. Though at this time, the viewers of mine is two only. दुईजनल' आरो 3,000 साबस्क्राइबार थानायनि उनावबो एसे दुखुनि खोथा आरो बयनावबो नटिफिकेसनबो सहैया खोमा आंथ' मिथिला जाहैबाय उन्दै मानसि जाहैबाय दे नोंथांमोन जाथ'बाय नामा दिनै सासेयानो जा सानैयानो जा आं दिनै बिदाय लाथ'नो सानबाय प्लिज गुड नाइट